बयनिसिमबो ना थ' गाहाम हामलायनायखौ बावहरनानै लोगोफोर फिन खेबसे आङो नैबे लाइभ स्ट्रिमाव फैनाय जालायबाय जायफ्रा इन्टारेस्ट मोनोना बिथांमोना नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलांब्लानो जाबाय हाय हेल' कमेन्ट्स खालाम दिनै जोङो डिसकास खालामगोन नैबे YBY प्लास आरो नैबे जोंहा मा होननानै बुङो बेखौ हामस्टार कम्बाटआवबो माने मोजां आर्निंआ जागासिनो दङ उइड्रल प्रसेसआबो माने बेबो जासिगोन आरो जोंहा YBY आवथ' आरो गोबाङानो खामायगासिनो बयबो मिथिखानाय ना थ' लोगोफोर एसे कानेक्ट खालामदो बेबायदि प्रब्लेम माने फुल नेट गैयाबा दाननाय थांबाय थायो माने हाय हेल' कमेन्ट्स नेटआ ओरैबायदि डिस्टार्ब होबाय थादों कानेक्टआनो जाया आरो हाय हेल' दाननाय थांबाय थायो YBY माने गोबां ट्रेन्ड जालायबाय ना YBY आबो YBY आरो हेमस्टार बे मोननै हामस्टार एप्लिकेसन बे मोननैया गोबां ट्रेन्ड जागासिनो आरो आर्निंबो जागासिनो लोगोफोर मोजां प्रफिट जाबाय गोबांफोरा जायफोरा बेबायदि दोननानै ना थ' डिप'जिट खालामनानै मोजां रां आर्निं खालामगासिनो दङ YBY निफ्रायबो आरो नैबे लोगोसे जाहैबाय हेमस्टारावबो बिराद बरियानो आर्निं जागासिनो दङ हेमस्टार हेमस्टारखौ इनस्टल खालाम आरो टेप खालामबाय थायोबानो जाबाय गोबां प्रफिट मोनगोन बेवहायबो YBY आ मोनसे कम्पानि सबानो कम्पानि नाथाय बेखौ दा रावबो बुंनो हाया ना थ' बे बेसेबां दिन थागोन आरो बेखौ रावबो बुंनो हाया इनभेस्ट खालामनांगौ होननानै खिन्थु अन रिक्स आरो गावनि सायाव ना थ' गावनि सायावसो बे अन रिक्स जुवा माने मा जुवा माने अन रिक्स थांबाय होननानै सानना लानांगोन आरो ना थ' बिनि गेजेराव आरो मोनोबा मोनबाय बेखौ रावबो बुंनो हाया थ' मोजां बेबायदि एप्लिकेसन फैगासिनो दङ हेल' हेमस्टारा मा उइड्र जायाखै हेमस्टारा उइड्रल जाथ'वाखैलै हेमस्टारा उइड्रल जायाबाबो बियो दाबो माने आर्निंआ मोजां गोगोम माने फैगासिनो दं 52 62 बेबायदि गोदान जुदि कार्डफोरखौ बाय खालामनानै लायोबा बिराद बरिया प्रफिट जायो ओरैबायदि होगासिनो माने 52 62 फैगासिनो आंना बिदिनो के फैगासिनो आरोना थ' बेखौ टेनसन गैया बियो माने उइड्रल जाखागोन एप्लिकेसनखौ जोङो इनस्टल खालामना लानांगोन नांगौफोरखौ ना थ' बेहाय टन किपाराव माने कइन्सआ बे सेल जागोन ना थ' जोङो बे कइन्सखौ सेल खालामनांगोन डाइरेक्टलि बे माने फैसाया बेबायदि माने डाइरेक्ट उइड्रल जाया बेयाव सिस्टेम दङ सिस्टेमाव जोङो थांनानै जोङो बेखौ उइड्र खालामनांगोन आरो सेल जागोन माने बे कइन्सआ हेल' YBY आ एसे माने आलादा नैबे एसे बेलेग आरो ना नाथाय बेबो गासिबो सब माने ट्रेन्ड माबायानो अनलाइन ट्रेडिंआनो आरोना बेफोरो गासैबो हाय हेल' गुड मर्निं वेलकाम बेक एगेन लोगोफोर कानेक्ट खालाम मोजां एप्लिकेसन फैगासिनो दङ हेमस्टारखौबो गारनाङा बाम्पार अफार बेयो किसुमान कम्पानिफ्रा ना थ' बेखौ बुंनो हाया आरो रावबो अन रिक्स लानानै गेलेनांगोन नाथाय नैबे हेमस्टारावथ' आरो जेबो बेबायदि माने फैसा इनभेस्ट खालामनाङा नालाय थ' बेखायनो जेबो बेवहाय प्रब्लेम गैया आरोना थ' जायफ्रा गोसो नोंथांमोना बे हेमस्टारखौ इनस्टल खालामनो हागोन आरो प्ले खालामनो हागोन गोबां मिलियन फलोवार्स थानाय हिसाबै हेमस्टाराबो माने एसे आर्निंखौ होगोन बायदिखौ नुदों माथो ना थ' हेमस्टाराबो आर्निंखौ होगोन माने गोबां मिलियन फलोवार जाबायना बेवहाय
स' 200 मिलियनसो जाबाय जानांगौ इमान फलोवार थानाय हिसाबाव सोलिगोन साननैसोब्लाबो थ' जोङो जेब्लानाखि माने मोनस्लाबनायानो नङा जोङो ओरैबायदि माने ट्रेनारफ्रा बेवहाय जनानै दंगासिनो दं जै उइड्रल जागोन माने बेखौ पात्ता मोनस्लाबनाय नङाना थाबैनो उइड्र खालामगोन थ' जोंबो बेखायनो बेखौ रेडि जानानै थानाया मोजां माने जै उइड्रल जाबाय आरो बेखौ लोगो लोगो माने उइड्रल खालामनाया आरो थ' जोङो दा कइन्सखौ जमा खालामबाय था बिदिनो आरो जायफ्रा नैबे YBY आव ट्रेन्डिं खालामगासिनो ना थ' एसे नायनानै खालामबाय थायोब्लानो जाबाय बेफोर गासैबो अन रिक्स लोगोफोर जेबो बुंनो हाया बेवहाय हाय हेल' कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामदो हाय हेल' फुंबिलि समावनो एसे लाइभखौ दिनै फैनाय जालायबाय लोगोफोर एकदम गाज्रि दामोन नेटनिबो एसे प्रब्लेम सोलिबाय थायो उपाय गैया थ' जोङो हेमस्टारा बिराद बरिया अफार दा साननैसोआ मोजां अफार आङो माने फ्राय जमा खालामगासिनो ना कइन्सखौहाय गोबां बरिया प्रफिट जानायखौ नुनो मोनदों थिगैनो दं खालामबाय था खालि लसल'सो जानाङा आरो ना अनलाइनाव होनायखौलाय आरो माथो ना खालि प्रफिटाव थाबाय था लस जानो नाङा YBY आवबो थ' बिदिनो मोनबाय थागोन आरो सम सम प्रब्लेमफोरा बायदिसिना नुजायो बेवहाय बेबायदिनो मालाबा उइड्रलनि बेबायदि ना थ' प्रब्लेमफोर बेबायदि मालाबा फैसा हाबाखै बेबायदि ना गोबां जोङो नुनो मोनो थ' बेखौ दा जेबो बुंथ'नो हाया मालाबा मानोना सार्भारनिबो इसु थानो हागौ थ' बेखौ जेबो बुंनो हाया खालि माने लस जानाङा खालि ना थ' मुलखौ मोनबायब्लाथाय आरो जेबो नंला फैबाय थागोन आरो बेबायदिनो गोबां ट्रेडिं एप्लिकेसनफोर दङ ना आजिखालिथ' आरो अनलाइन ट्रेडिंआनो बांसिनसै जेरावबो दुनियावनो माने अनलाइन ट्रेडिं आजिखालि माने बेजों गोबां रां खामायो बेबायदिनो नाथाय अन रिक्स लानानै जोङो बेखौ खालामनांगोन आरो ना मास्टारनि लाइकखौ हरनो हागोन नामा थारमाने हेल' Hamstar connect kalam hi hello good morning everyone welcome back connect kalamdo ise hello connect kalam connect गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासि हरग्रोनानै आङो फिन खेबसे दिनै नैबे चेनेलावहाय फैफिनबावनाय जालायबाय थ' जायफोरा इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना कानेक्ट खालामनो हागोन आरो जायफोरा गोसो गैया डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय थ' हेल' कानेक्ट गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक अगेन हेलो दोस्तों थोड़ा कमेंट कीजिए यार अकेला बैठ के रहेगा तो क्या होगा थोड़ा बातचीत करेगा वो हेमस्टर के बारे में जो लोग हेमस्टर इंस्टॉल किया है मतलब अर्निंग बहुत हो रहा है अभी तक मेरा भी बहुत प्रॉफिट हो रहा है अभी जो हेलो कमेंट्स हाय हेलो कमेंट करो অলপ কমেন্ট কৰিব হাই हेलो कमेंट्स करो बम्पर ऑफर ऐसा चांस कभी भी नहीं मिलेगा ऑनलाइन ट्रेडिंग ऐसा चांस कभी भी नहीं मिलेगा बम्पर ऑफर
हेमस्टर एप्लीकेशन में बम्पर ऑफर चल रहा है अभी बम्पर ऑफर हाय हेलो गुड मॉर्निंग ओरैबायदि माने आर्निं निउ कार्डखौल' माथा मारो खालि निउ कार्ड ला आरो बेवहाय दैलि 52K 62K 72K माने बेवहाय कइन्स जमा जागासिनो लोगोफोर ओरैबायदि बाम्पार अफार साननैसोनि उनाव बे अफारखौ मोननाय नङा बाम्पार अफार साननैसोनि उनाव आरो बेबायदि अफारखौ आरो मोननाय नङा बे सानसेआवनो कइन्सखौ जमा खालामनानै ला आरो बेवहाय गोबां ट्रेनारफोर दङ जै उइड्रल जागोन बेखौ रावबो मिथिस्लाबनाय नङा ओरैबायदि माने स्पिड उइड्रल खालामगोन बेखौ तो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव पिकआप खालामगोन कमेन्ट्स पिकआप खालामगोन आरो रिप्लाइ खालामगोन लोगोफोर जायफोर ना तो YBY ट्रेन्डिं आरो नैबे हेमस्टारखौ इनस्टल खालामदों हेमस्टार टेलिग्रामावनो सोलिबाय थागोन बियो बिराद बरिया हाय हेल' गुड मर्निं नायनोबा बांसिनबाबो भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय लोगोफोर स' कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट्स दिनै जों गोबां गुरलाब खामायनाय नुनो मोनदोंना गुरलाबखौ दिनै खामायगासिनो दङ YBY आरो नैबे हेमस्टार रावबो दिनै बेखौ बुंनो हाया माब्ला खारगोन बा माब्ला गायब जागोन आरो बेखौ रावबो बुंनो हानाय नङा दिनै नैबे हेमस्टाराबो बिदिनो नाथाय गोबां मिलियन दिनै फलोवार्सफोर बेवहाय दिनै दङ जोङो इउटिउबाव चेक खालामनानै नायोब्ला जोङो बेखौ मोननो हायो मिलियन्स फलोवार दं बेवहाय दिनै एथबां इजि नङा आरोना तो हेमस्टारनिफ्राय खारनायाबो आरो बिसोरो इमान सहसाव खारलांनाय नङा खारन टारगेट थायोब्लाबो माने बिसोरो फिलाप जानांगोन आरो ना गावसिनि टारगेटआ फिलाप जानांगोन दिनै बिसोर बेवहाय इउटिउबाव मिलियन बेबायदिनो भिउ लाबोगासिनो दङ आरो बेबायदि गुरलाबफोरखौ खामायगासिनो आरोना तो गावसिनि टारगेटआ जेब्ला फिलाप जागोन अब्ला बिसोर गाइड जागोन तो बेखौ जोङो बुंनो हाया माब्ला खारगोन तो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो जायफोरा बेबायदि ट्रेन्डिं खालामनो मोजां मोनो ना तो इनभेस्ट खालाम आरो ट्रेन्ड खालामबानो जाबाय बेवहाय आरो जेबो गिनांगौ गैया खालि अन रिक्स लानानै गेलेयोब्लानो जाबाय आरोना तो गेम गेलेयोब्ला आरो जुवा गेलेयोबाथ' आरो अन रिक्स गेलेखानांगोन ना हाय हेल' गुड मर्निं वेलकाम बेक कमेन्ट हाय हेल' कानेक्ट हेमस्टार दानो उइड्रल जाथ'वाखै दै हेमस्टारा उइड्रल जाथ'वाखै दानो हेमस्टारा उइड्रल जागोन माने 10निफ्राय 20 तारिखनि भितराव हेमस्टारा उइड्रल जानो थांगासिनो दङ 10 तारिखनिफ्राय 20 तारिखनि भितरसिम वेट खालामोब्लानो जाबाय हेमस्टारा उइड्रल जानो थांगासिनो दं लोगोफोर डोन्ट वरी टेनसन लानो गोनांथि जेबो गैया हाय हेल' कमेंट्स करो यार थोड़ा कमेंट्स हाय हेलो गुड मॉर्निंग कमेंट्स थोड़ा कमेंट्स करो अगर कमेंट्स नहीं करेगा तो अकेला हम ऐसा बैठ के रहेगा तो क्या होगा भाई थोड़ा कमेंट करो गोल्डन चांस ऐसा गोल्डन चांस कभी भी नहीं मिलेगा रे भाई हाय हेलो गुड मॉर्निंग एवरीवन वेलकम बैक हेलो जो लोग अभी तक इंस्टॉल नहीं किया वो हेमस्टर एप्लीकेशन को थोड़ा लिंक में जाके आप लोग उसको इंस्टॉल करके ले लो इंस्टॉल करने के बाद खेल के रहो प्रॉफिट होगा 100% गारंटी के साथ वो विड्रॉल होने जा रहा है 2 से 20 तारीख को 100% ये विड्रॉल होगा हाय हेलो हेमस्टार आरो YBY ओरैबायदि ट्रेन्ड YBY दुनियावनो गोसारजोब्बायना YBY खालि गुरलाब नांगौ दिनै गुरलाब ओरैनो मोननाय मानि नांगौ अनलाइन मानि गुरलाबखौ बे सानसेआवनो खामायनानै लाखा ओरैनो मोननायावनो हाय हेल' बाम्पार अफार हाय हेल' कमेन्ट्स
YBY आं 52K लाखांबाय नै मर्निंआव दासो बेरेफुंजानि आरो दा 3 घन्टानि भितोराव नैबे हेमस्टार कम्बाटनिफ्राय थ' जोङो बेबायदिनो उइथड्र माने बेबायदि आर्निंफोरखौ मोनबाय थायो आरोना कइन्सआ जमा जाबाय थायो थ' जोङो टन वालेटखौ कानेक्ट खालामनानै लानांगोन टन वालेट कानेक्ट खालामनायनि उनावहाय थ' जोङो बे फैसाखौ सेल खालामनो हागोन ना दिनै माने इजियावनो डाइरेक्टलि बेंक एकाउन्टाव जों बेखौ लानो हाया थ' बेयो प्रसेस दङ प्रसेस मथेदि बियो थांबाय थागोन हाय हेल' गुड मर्निं टु अल हाय हेल' कमेन्टस लोगोफोर कानेक्ट खालाम हाय हेल' हाय हेल' गुड मर्निं टु अल फिन खेबसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जादों लोगोफोर चेनेलावहाय थ' गाज्रि दामोन नोंथांमोना आं गेमनि सायाव नैबे लाइभखौ लानानै फैनाय जादों थ' जायफ्रा आर्निं जाबाय मोजांनि बाथ्रा खालि लस जानाङा ना खालि लस जानाङा ओरैनो मोननायखौ जोङो बुथुमनानै लानांगौ बाम्पार अफार दिनै बाम्पार अफार होनो थांगासिनो दङ ओरैनो मोननायखौ जोङो गारथारनाङा बारा टाइम माने थानानै लाब गैया थाबैनो थां आरो इनस्टल खालाम आरो आर्निं खालामबाय था प्रफिट नांगौ जोंनो खालि प्रफिट ना खालि रां नांगौ हाय हेल' ओरैनो थानो सम गैया हेमस्टार इनस्टल खालाम आरो आर्निं खालाम ओरैनो थानायनि सम नङा बे ना थ' हाय हेल' दिनै जोंनो खालि गुरलाब नांगौ गुरलाब हाय हेल' दिनै अनलाइना एभेलेबेल होगासिनो आं बेरेफुंजानि लाबायानो 52K कइन्स 52K जमा खालामबायानो आरोना हेमस्टाराव ओरैबायदि माने बेवहाय लेभेलफोर थायो थ' लेभेलखौ कमप्लिट खालामलांबाय थायोब्लानो जोङो बेवहाय आर्निंखौ जोङो मोनबाय थानो हागोन आरोना ओरैनो थानो टाइम गैया इनस्टल खालाम आरो प्ले खालाम लोगोफोर हाय हेल' गुड मर्निं टु अल कमेन्टस खालाम लोगोफोर कमेन्टस पिकआप खालामनो सेस्था खालामगोन लोगोफोर आरो कमेन्टसफोरखौ फरायगोन हाय हेल' हाय हेल' कमेन्टस खालाम लोगोफोर कमेन्टस खालाम हाय हेल' हाय हेल' कमेन्टस मा बुंनो सानो नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टस खालामनो दाबाव कमेन्टस मा बुंनो सानदों नोंथांमोना एसे कमेन्टस खालामबानो जाबाय नेटआ गोबां स्ल' दिनै नेटआ बिराद स्ल' जादों दे लोगोफोर कमेन्टस खालाम कमेन्टस हाय हेल' कमेन्टस खालामनो दाबाव लोगोफोर हेल' कमेन्टस comments nice is good hello कमेंट्स करो कमेंट्स कैसे हो आप लोग अभी तक जो लोग इंस्टॉल नहीं किया वो हैमस्टर सो इंस्टॉल करके अर्निंग करो हैमस्टर YBY ऑनलाइन ट्रेडिंग एप्लीकेशंस बम्पर ऑफर दे रहा है बम्पर ऑफर हाय हेलो जोबोद मोजां बेबायदिनो एप्लीकेशंसफ्रा फैबावगोन आरो फैनो थांगासिनो दङ ना थ' दिनै जोङो लससो जानो नाङा लोगोफोर आर्निंआव सानफ्रामबो थाबाय था ना प्रफिट अन रिक्स फैसा इनभेस्ट खालाम आरो नैबे हेमस्टारावथ' आरो जेबो फैसाबो इनभेस्ट खालामनो गोनांथि गैयाना टेप खालामबाय थाबानो टुक्लायाव टेप खालामबाय थाबानो जों बेवहाय प्रफिट मोननो हायो बेबायदि हाय हेलो थोड़ा कनेक्ट करो अकेला ऐसा बैठ के रहेगा तो क्या होगा भाई कमेन्ट्स खालाम लोगोफोर गाज्रि मोननाङा दे कमेन्ट्स खालामनो दाबाव
हैमस्टर बम्पर ऑफर चल रहा है, हैमस्टर बम्पर ऑफर चल रहा है दोस्तों। आप लोग अभी तक इंस्टॉल नहीं किया है तो इंस्टॉल करो और पैसा कमाओ। हाय हेलो गुड मॉर्निंग टू ऑल, कैसे हैं? हाय हेलो, हाय हेलो हेलो हेलो। लाइव स्ट्रीम चल रहा है, जल्दी फटाफट से जुड़िए। कमेंट करो हैमस्टर के बारे में क्या बोलना चाहते हैं, कमेंट्स करो। हैमस्टर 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 YBY हैमस्टर YBY हेलो। हैमस्टरनि बागै मा बुंनो सानो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव। हैमस्टाराव गोबां आर्निं आरो प्रफिट जागासिनो दङ। हैमस्टारा ओरैबायदि माने ट्रेन्ड जादों लोगोफोर, ओरैबायदि ट्रेन्ड जादों माने गोबां खामायबाय दे, मिलियन खामायबाय सोरबा सोरबा कइन्सखौ दा उइथड्र खालामनोसो जमगासिनो, माने मिलियन कइन्स खामायबाय। हैमस्टार जोङो दा खालि इउटिउबाव नायोब्ला हैमस्टारल' नुनो मोनो, हैमस्टार कम्बाट बाम्पार अफार। बेरेफुंजानि लाबायानो आं मथा मथि 60 to 72 केसो लाबाय। कार्डखौ गोदान गोदान लाबाय था, थ' अब्लानो बेवहाय लेभेला फिलआप जालांबाय थागोन आरोना। हैमस्टार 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 लोगोफोर हैमस्टारनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स बाम्पार अफार कमेन्ट्स खालामनो दाबाव। कमेन्ट्स YBY हैमस्टार कमेन्ट हाय हेलो कमेन्ट्स खालामनो दाबाव। लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामाबा आङो हारसिङै बिदि जबाय थानो बांद्राय मोजां जानाय नङा। कमेन्ट्स खालाम हारि आप लोगोफोर, मोनफा मोनफा एक्सेप्ट खालामनानै आङो फिननायखौ होगोन लोगोफोर। हेलो हाय हेलो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव। हेलो आरो गाज्रि मोननाङा हा, जायफ्रा इनस्टल खालामबाय बरिया, गेलेबाय थायोब्लानो जाबाय, जेबो माने बेवहाय फैसाबो जोङो इनभेस्ट खालामनो गोनांथि गैया लोगोफोरना। नाथाय नैबे जोङो YBY आवहाय बेबायदिनो रांफोरखौ दोननांगौ, बेबायदि 6,000निफ्राय लानानै ना, थ' सोरबा खमबो दोननो हायो आरो गोबांबो दोननो हायो ना, गोबां दोनोब्ला गोबां प्रफिटखौ जोङो मोननो हायो। हाय हेलो हैमस्टार दानो उइथड्रल जाथ'नाय नङा दै, हैमस्टारा एसे टाइम लागोन। 10 तारिखनिफ्राय 20 तारिखनि भितराव हैमस्टारा उइथड्रल जानायनि माने 100% चान्स दङ आरोना लोगोफोर। हाय हेलो थोड़ा कमेंट्स करो ना थोड़ा दोस्त लोग, थोड़ा कमेंट्स करो, अर्निंग करो। अभी ऑनलाइन में बम्पर ऑफर चल रहा है, हैमस्टर में बम्पर ऑफर चल रहा है। हैमस्टर YBY ट्रेंडिंग एप्लीकेशन। जों खालि दिनै दुनियाव YBY नुनो मोनदों, YBY खालि YBY आव दिनै थाखा खामायनायखौ जों नुनो मोनगासिनो ना। गोबांफोरा इनभेस्ट खालामबाय आरो जायफोराथ' फार्स्टआव दोनदोंमोन गोबां प्रफिट जाखाबायना, फार्स्टआव जाय दोनदोंमोन बिसोरना गोबां प्रफिट जाबाय। आरो दा जोङो उनावहाय जेबो बुंनो हाया आरो बेसेबां दिन थागोन थ' बेखौ रावबो जेबो बुंनो हाया। थ' लोगोफोर सोरबाफोर जुदि आरो गोदानै जइन खालामनो सानदोंबा बेयो अन रिक्स ना, दिनै रिक्स लानानै जोङो बेखौ गेलेयोब्लानो जाबाय। हाय हेलो लाइभआव फैदो दसे लोगोफोर, नोंथांमोनहाबो कमेन्ट खालामनो हागोन, आं कमेन्टखौ पिकआप खालामगोन लोगोफोर, कमेन्ट्सखौ आं पिकआप खालामगोन आरो बेबायदिनो मोनफा मोनफा आङो शेयार खालामनो नायनानै एन्सारखौ होगोन। लोगोफोर कमेन्ट खालामनो दाबाव हा, कमेन्ट खालामनो दाबाव आरो गाज्रि दामोन नोंथांमोना। बेबायदि मोनसे बाम्पार अफार फैदों दिनै, बेबायदि सुबिदा ना, थ' दिनै आरो गैला। मा बुंनो सानो कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स। हाय हेलो कानेक्ट खालामदो लोगोफोर एसे।
नोंथांमोना बेसेबां कइन्सफोर जमा खालामखो एसे खिन्थाहरदो। बेसेबां जमा खालामनो हाखो कइन्सखौ? गोबां जाबायदां कइन्सफोरा ना? टेनसन लानो नाङा। टन किपारखौ कानेक्ट खालामनानै लायोब्लानो जाबाय। बेनिफ्राय कइन्सखौ सेल खालामनो हागोन ना? बेसेबां कइन्स जमा जाखो खिन्थाहरदो एसे। हेल' कइन्सआ बेसेबां जाखो लोगोफोर एसे खिन्थाहरदो। कइन्सखौ सानफ्रामबो जमा खालामनो दाबाव, उइथड्रल जानाया माने सियर आरो ना। हेल' हाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालाम एसे। सोरहा बेसेबां जमा जाखो ना कइन्सआ? कइन्स जमा खालामबाय था, बिराद मोजां मोनसे एप्लिकेसन बियो। जोङो माने फोथायनो हायो आरोना, 150 मिलियननि सायाव जुदि फल'वार्स थायोबा मामुलि नङा, धेमालि नङा बेयो। हेल' दिनै हेमस्टाराबो बेबायदिनो YBY बायदिनो ना, दिनै उइथड्रल जानो थांगासिनो दङ। YBY आवथ' गोबाङानो प्रफिट जाखाबाय, मिथिगासिनो आं, बेखायनो YBY नि सायाव बांद्राय बुंनो सानाखै आरोना लोगोफोर। जोंहा नैबे हेमस्टारा दा सोलिबाय थानाय हिसाबै ना, पुरा माने बेयो ट्रेन्डिङाव दङ दा। उइथड्रला मथा मथि बियो 10निफ्राय 20नि भितराव जानांगौ हा। उइथड्रला 10निफ्राय 20नि भितराव जानांगौ हेमस्टारा। बेखौ टेनसन लानो नाङा, खालि माने कइन्सखौल' जमा खालामबाय था ना। कइन्सखौ जमा खालामबाय था, 100% गेरान्टि बेयो उइथड्रल जागोन। फोथायनाय दं आरोना। हाय हेल' फ्रियावनो मोननाय कइन्सखौ आरो मानो ओरैनो गारनो ना। हेल' कमेन्ट्स लोगोफोर, कमेन्ट्स खालामोब्ला एसे माने जनानै मोजां मोनो आरोना। थ' नोंथांमोनजोंबो सावरायनानै मोजां मोनो। गाज्रि दामोन, जायफोरा गोसो जादों खालि नोंथांमोनाल' बे भिडिअखौ नायब्लानो जाबाय, आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलांना। थ' दिनै गेमनि सायाव आङो लानानै फैलायबाय लाइभखौ। नोंथांमोना गाज्रि दामोन, गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जायो। हेल' हाय कमेन्ट्स खालाम लोगोफोर, नोंथांमोना मा फोरमायनो सानो एसे कमेन्ट्स खालामबानो जाबाय। हेमस्टारनि सायाव हेमस्टार ओरैबायदि प्रफिट, हेमस्टारा ओरैनो होनायखौ माने माब्लाबाबो गारनाङा। थ' दिनै अनलाइनाव ओरैबायदि माने आर्निंनि बेबायदि मोनसे मोजां प्लेटफर्म फैदोंना। जोङो दिनै 200 मिलियनसो जानायखौ मिथिनो मोनो खमब्लाबो ना, 150नि बारबाय बेवहाय। बे साननैसोआव ओरैबायदि माने, आरो भिडिअखौ चेक खालामनानै नायनो हायोना। थ' बे भिडिअआव गोबांथार मिलियन बेबायदि भिउसफोर बारायगासिनो दङ। सर्टबो भिडिअ दङ बेवहाय, आरो बेबायदिनो ना लं भिडिअफोरबो बेवहाय जोङो नुनो मोनो। थ' जोङो बेखौ दिनै फोथायनो हायो। थ' जायफोरा गेलेनो गोसो, नोंथांमोना गेलेनो हागोन, आरो थाबैनो इनस्टल खालाम। समखौ मानो ओरैनो बारहोनो ना, समखौ ओरैनो बारहोनानै लाब गैया। लास्टआव आरो बेबायदि गल्डेन चान्स जों माब्लाबाबो मोननाय नङा। समखौ ओरैनो स्पेन्ड खालामनो नाङा, समखौ जों ओरैनो नस्थ' खालामनो नाङा। थ' जोङो थाबैनो हेमस्टारखौ इनस्टल खालाम, आरो हेमस्टारखौ इनस्टल खालामनानै जोङो प्ले खालामोब्लानो जाबाय। हाय हेल' माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालाम। आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दं जानांगौ ना। थ' नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामोब्ला एसे रिप्लाइ खालामनो मोजां नाङो आरोना। गुड मर्निं, हाय गुड मर्निं हेल' गुड मर्निं। मा कमेन्ट्स फैसावदोंमोन, मानो डिलेट खालामखो? नो प्रब्लेम लोगोफोर, डिलेट खालामनो जेबो गोनांथि गैया, कानेक्ट खालामोब्लानो जाबाय। आरो हेल' मा बुंनो सानो कमेन्ट्स खालाम। हेमस्टारनि सायावहाय लोगोफोर, हेमस्टारनि सायाव कमेन्ट्स खालामनो दाबाव। हेमस्टार माबायदि ब्र'? हेमस्टारा माने बेवहाय बेलेग जेबो गैया, खालि टेलिग्रामाव जायोना। टेलिग्रामावनो जोङो बेखौ प्ले खालामनो हायो। इनस्टल खालामबानो मोनथिखागोन, आरो प्रसेसखौ इउटुबाव नायनानै लायोब्लानो
जोङो मोनखागोन ना थ' आरो बेखौ बांद्राय बुंनो गोनां जेबो गैया बेवहाय टारगेटखौ फिलआप खालामलांबाय थायोबानो जाबाय लेभेल थायो 11टा लेभेल दं टटेल बे 11टा लेभेलखौ जोङो बिदिनो ना आरो फ्रेन्ड रिक्वेस्ट बेबायदि माबा दङ बेवहाय स्टेप बाय स्टेप जोङो बेखौ दैलि कम्ब' बेबायदि मावलांबाय थानांगौ आरो ना थ' जोङो बेखौ खालामोब्लानो बेवहाय बेबायदि माने आर्निंफोर फैबाय थानायखौ कइन्स जमा जानायखौ जोङो नुनो मोनो बयबो मिथिखागौ जोङो इउटिउबाव सार्च खालामबानो मोनगोन गुगोल्सफ्राव सार्च खालामनानै नायोब्लाबो हेमस्टारखौ जोङो मिथिनो मोनगोन हेल' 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 कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स खालामनो दाबाव सोर हेमस्टाराव कइन्सखौ जमा खालामखो ना हेमस्टाराव कइन्सखौ जमा खालामब्लानो जाबाय उइड्रला जाखागोन आरो ना दे एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर मा सोंनो सानदों बा मा बुंनो सानदों हेमस्टारनि सायावहाय आरो बियो रियेल ना फेक बेसेबां बोसोर थागोन 10 बोसोर थागोन ना 5 बोसोर थागोन ना 1 बोसोर थागोन ना खारगोन YBY आ बेसेबां बोसोर थागोन रावबो जेबो बुंनो हाया दिनै अन रिक्स आरो इनभेस्ट खालामथारनांगौ बेबो नङा दिनै गावनि अन रिक्स ना अन रिक्स गोसो जायोब्ला खालामनो हायो बादा गैया बेवहाय दिनै जेराव प्रफिटखौ मोनगासिनो ना प्रफिट जानायखौलाय जोंलाय मानो ओरैनो गारनो ना हेल' हाय हेल' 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 कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव हेमस्टाराव दिनै गोबां आर्निं जानायखौ जोङो नुनो मोनदों गोबां होदों मिलियन जाबाय लोगोफोर एकदम ओरैनो गारथारनाङा बेखौ गोबांफोरा गोबां खामायबाय कइन्स बिसोरो दा बे कइन्सखौ सेल खालामगोन कइन्सखौ सेल खालामोब्ला बेसेबां डलार फैगोन जोङो दा बेखौ बुंनो हाया डलारनि उनावसो आरो इण्डियान मानियाव आरो कनभार्ट जाबावगोन ना प्रसेस मथेदि जोङो थांनांगोन आरो बेखौ दिनै क्रिप्ट' कइन्स बेबायदि कइन्सफोर दङ आरोना थ' जोङो बे कइन्सखौ सेल खालामगोन जोङो बेयो कनभार्ट जागोन लासैनो इण्डियान मानियाव जोङो बेखायनो बेखौ बाम्पार अफार मोननायावनो टेप खालामनानैबो जोङो खामायनो हायो आरो जोङो बेवहाय लेभेलफोरखौ जोङो फिलआप खालामलांबाय थायोब्लाबो ना फ्रेन्ड रिक्वेस्ट खालामबाबो जोङो बेवहाय बेसेबांबा मोनो आरोना थ' बेबायदि बेवहाय दंजोबखायो जोङो एप्लिकेसनाव हाबनानै नायोब्लानो जोङो बेवहाय मोननो हायो आरो थारैनो बेयो सोलिनांगौ बायदि नुयो आरो बेसेबां बोसोर सोलिगोन बेखौ रावबो बुंनो हाया नाथाय सोलिनाया सोलिगोन आरो बेयो ना गोबां फल'वार्सफोर दङ बेवहाय स' लोगोफोर उइड्रला जाथ'वाखै आरो जानो थांगासिनो खमसे खम 10निफ्राय जोङो 20 तारिखनि भितराव उइड्रल जागोन होननानै जोङो बेखौ मिथिनो मोनदों हेल' हाय कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट्स मा बुंनो सानदों नोंथांमोना हेमस्टार आरो नैबे YBY आव गोबां खामायबाय दे हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर हेमस्टाराव दिनै गोबां ट्रेन्डिं जानायखौ जोङो नुनो मोनदों हेमस्टारनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना हेमस्टार कमेन्ट्स हेमस्टारनि सायाव कमेन्ट्स खालामदो लोगोफोर दसे सम कानेक्ट खालामदो गावनि बेसेन गोसा समखौब्लाबो स' एसे नायनानै थांदो लाइभखौहाय नायनोबा बांसिनैब्लाबो आरोना थ' एसे रिकुवेस्ट खालामबाय लोगोफोर आरो बेबायदिनो आङो सम मोनोब्ला नैबे हेमस्टारनि सायावहाय आङो लानानै फैबाय थागोन आरो माब्ला उइड्रल जागोन बेखौहाय खिन्थागोन आरोना लोगोफोर थ' दिनै उइड्रल जानो थांगासिनो टेनसन लानो गोनांथि गैया हेमस्टारखौ इनस्टल खालाम बाम्पार अफार मोननायावनो ओरैनो थानानै लाब गैया ना थ' बेवहाय आर्निंजों जानायखौ जोङो
नुनो मोनदों बा जोङो मिथिनो मोनदों बा दुनियावनो दिनै गोसारनायखौ जोङो नुनो मोनदोंना जोंनि बेयावल' नङा धेमालि नङा 150 मिलियन 200 मिलियन शेयार जानाया एथबां इजि नङा लोगोफोर थ' बेवहाय माबा मोनसे दङ निस्सय बे उइड्रल जानाया सियर आरोना इनस्टल खालाम आरो गेलेबाय था जेबो माने बेवहाय फैसाबो सोनो गोनां गैया जेबो गैया दिनै खारोब्लाबो लस गैया बेबायदि आरोना हाय हेल' गुड मर्निं माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स गाज्रि मोननो नाङा थ' कमेन्ट्स खालाम हाय हेलो कैसे हो आप लोग थोड़ा कमेंट कीजिए ना हेलो कैसे हो आप लोग कमेंट करो थोड़ा कमेंट करो जो लोग अभी तक इंस्टॉल नहीं किया हैमस्टर एप्लीकेशन इंस्टॉल करो और खेलते रहो गेम टारगेट फिलअप करके जाओ हेलो हाय हेलो गुड मर्निं टू ऑल कमेंट्स खालामनो दाबाव लोगोफोर हेलो लाइभआव फैदोंब्लाथ' मोनसेबाबो कमेन्ट्सखौ खालामनानै गालांदो लोगोफोर जायफोरा लाइभआव फैदोंना थ' एसेब्लाबो नुसनदोंब्ला भिडिअफोरखौ एसे कमेन्ट खालामनानै गालांदो लोगोफोर हाय हेलो कानेक्ट लाइभ स्ट्रिम लोगोफोर लाइभ स्ट्रिम आङो दसे उनाव खेवनोसैलाय नैबे हेमस्टारखौ एसे माने टाइम दोननांगौ दै एसे सम दोनोब्लाथाय माने प्रफिटआ एसे बारा जानानै थाफैयो आरोना थ' बिदिनो आं दहाय 52 ना बेसेबांबा के फैदों आरोना कइन्सआ थ' बिदिनो कइन्सखौ जोङो गोबां जमा खालामनो हायो बेवहाय कार्डनि सायाव ध्यान खालामनांगौ जों निउ कार्डफोरखौ जोङो बाय खालामनांगौ जोंनि बे मोननाय खामायनाय कइन्सजोंनो जोङो बेजोंनो बाय खालामनो हायो आरोना आरो बेवहाय गावनि फैसा जोङो डिप'जिट खालामनो जेबो दरखार गैया हेल' जोङो बे मोनखानाय फैसाजोंनो थ' जोङो बेखौ बाय खालामनो हायो आरो जोङो बेनिफ्राय मोनफिनगोन आरोना बांसिनै बांसिन जोङो मोननो हायो हेल' कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स खालाम बेवहाय रावबो फैसा डिप'जिट खालामनो गोनांथि गैया बेबायदि रिसार्चनि बेवहाय अपसन गैया आरोना थ' जेरै गेमफोराव 3 पार्टि स्टारफोराव बेवहाय रिसार्चनि अपसन थायोना थ' जोङो 500 1000 2000 3000 बेबायदि जोङो सोनानै जोङो बे 3 पार्टि स्टारफोरखौ दिनै गेलेयो नाथाय बेवहाय जोङो गोबां लस जानायखौसो बांसिनै जोङो नुनो मोनोना नाथाय नैबेयाव जेबो बेबायदि 3 पार्टि स्टारनि बायदि नङा बे हेमस्टारा खालि टेलिग्रामाव जोङो बेखौ इनस्टल खालामबाय आरो जोङो बेखौ प्ले खालामनो हायो बायदिसिना बेवहाय बेबायदि टारगेटफोर फैयो आरोना निउ कार्ड बेबायदि जोङो बेखौ बायनानै जोङो कइन्सफोरजों खामायनो हायो लोगोफोर कइन्स खामायनो हायो हेलो हाय थोड़ा कमेंट करके जाओ यार थोड़ा कमेंट करो कमेंट्स हाय एवरीवन हाय लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट कमेन्ट खालाम कमेन्ट हाय हेलो उइड्रलनि भिडिअ लाबोलाय आदा गोगोम मुसाहारि उइड्रलनि भिडिअथ' दा लाबोनो हाथ'वा बर्थमान सेस्था खालामगोन अके सेस्था खालामगोन लाबोनो थाखाय आं ट्राइ खालामगोन दिनै सानसेनि भितरावहाय सेस्था खालामगोन उइड्रलनि भिडिअ लाबोगोन बेसेबांसो कइन्स जमा खालामखो एसे खिन्थाहर उइड्रलनि थाखाय टेनसन लानो नाङा उइड्रला माने जाखागोन आरोना उइड्रला जाखागोन थ' बेवहाय प्रसेस दङ मोनसे मोजां भिडिअ लानानै फैगोन उइड्रल जायोब्लाथाय ना थ' उइड्रला जाखागोन खालि कइन्सखौल' जमा खालाम जोङो बेवहाय टन किपार जोङो एप्लिकेसन मोनसे इनस्टल खालामनांगोन ना ओमफ्राय जोङो बे वालेटखौ जोङो कानेक्ट खालामनांगोन बे वालेटआव बे कइन्सआ थांगोन आरोना बे कइन्सनिफ्रायसो जोङो बे कइन्सखौ जों सेल खालामनांगोन
सेल खालामनायनि उनाव जोङो डलार मोनगोन ओमफ्राय बे डलारासो इन्डियान मानियाव कनभार्ट जागोन आरोना थ' बेसेबां जायो डलार हिसाबै फैसाया जागोन आरो सोरबा $1 सोरबा $2 खम कइन्स दंबा खम मोनगोन ना बुरजा कइन्स दंबा बुरजा मानि मोनगोन आरो बेवहाय बे हिसाबावसो जागोन बे कइन्सखौ जोङो माने सेल खालामनांगोन comments hi comments करते रहो withdrawalनि भिडिअ फैगोन लासैनो आरो बेयो 100% withdrawal जानाया सियर नङाब्ला दिनै बेवहाय एथबां मिलियन फलोवार फैयाना जोङो दिनै बेखौ मिथिनो मोनो ना withdrawal जाखागोन आरो बे 100% सियर हेलौ लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव जायफ्रा नुसनदोंना लाइभखौ जायफ्रा नुसनदों कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट्स मोनसे होनानै गालां आरोना नायनो बांसिनै फैदोंब्लाबो कमेन्ट्सखौ होनानै गालां लोगोफोर अब्लाना आङो बेनिफ्राय निस्सय एसेबाबो आङो बुजिनो हागोन ना स' थुलुंगानायखौ मोननो हागोन आरो आङो भिडिअखौ लाबोनो एसे सेस्था खालामगोन आरोना साबसिननिफ्राय साबसिनै थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव हाय हेलौ जोङो रावबो दिनै पारफेक्ट नङा आरो जोङो दिनै गासैखौबो ना थ' बेबायदि जोङो रोंजोबनानै जोङो फैखाया सोलोंनो गोनां जोङो सोलोंज्लायनांगोन आरो जों सोलोंनायाव जोंहा लाजिनानै जेबो लाब गैया ना जोङो दिनै उन्दैनावबाबो सोंनांगोन आरो सोरबा देरसिनावब्लाबो जोङो दिनै सोंनांगोन ना हाय हेलौ कमेन्ट्स खालाम लोगोफोर कमेन्ट्स हेलौ मा बुंनो सानदों हेमस्टार एप्लिकेशन्सनि सायावहाय आङो YBY नि सायाव बारा बुंनो सानाखै मानो होननानै बुङोब्ला बयबो मिथिखाबाय आरो एसे गोजामबो जाहांबाय गोबाङा गोबांबो खामायबायना थ' बिनि थाखायनो आङो बांद्राय जेबो बुंनो सानाखै आङो खालि नैबे दा हेमस्टारा जि फैसाबो माने बेवहाय इनभेस्ट खालामनो गोनां गैया जोङो गोबां रोखोमनि बेवहाय कार्ड्सफोर मोननो हायो दैलि कम्ब' बेबायदिनो जोङो बेवहाय दैलि आर्निं बेबायदि जोङो मोननो हायो थ' गोबां जोङो बेवहाय बिना इनभेस्ट ना जोङो बेयाव कइन्सफोर जमा खालामनो हायो आरो बेवहाय दिनै जोङो जेसेबां कइन्स नुदों बे कइन्सआ गासिबो बेवहाय फैसा जाजोबनाय नङा माने सोरनाबा 10 लाख सोरनाबा 1 मिलियन सोरनाबा 2 मिलियन सोरनाबा 3 मिलियन बेबायदि थानो हागौ नाथाय बेयो गासैबो फैसा नंजोबा स' जोङो बेखौ दिनै सेल खालामनांगोन जेरै जोङो टन किपर बेबायदि मोनसे एप्लिकेसन जोङो बेवहाय इनस्टल खालामनानै लानांगोन मर्निं हाय गुड मर्निं बहानि जाखो फंबाय बहानि बबेनिफ्राय बुंहरखो आङो बारा गोजाननि नङा दै तामुलपुर हाय हेलौ गुड मर्निं टु अल हेमस्टार जायफोरा हेमस्टारखौ इनस्टल खालामबाय आरो बेवहाय जोङो दिनै गोबां इउटिउबाव जोङो ट्रेन्ड जानायखौ जोङो नुनो मोनदों हेलौ जोङो दिनै ट्रेन्ड जानायखौ नुनो मोनगासिनो गोबां बेवहाय जायफोरा कइन्स खामायनो सानदोंना थ' नोंथांमोना कानेक्ट खालामनो हागोन आरो टेलिग्रामखौ इनस्टल खालामनानै थ' गेलेनो हागोन आरो इउटिउबाव सार्च खालामनानै नायनो हागोन गुगोल्सआव सार्च खालामनानै नायनो हागोन जेनुइन ना फेक आरो जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना कइन्सखौ खामायनो हागोन आरो गोसो जादोंब्ला नोंथांमोना बेबायदिनो कइन्सफोरखौ खामायनो हागोन आरोना आरो बियो गावनि इच्छा जोङो बेवहाय नाथाय YBY नि बायदि इनभेस्ट खालामनो गोनां गैया हेलौ जायफ्रा गोसो जादों गेलेनो हागोन अके थेंक इउ अके हेलौ लोगोफोर सोरबाफोर भिडिअखौ नुसनदोंब्ला एसे कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय जायफ्रा ना नायनो गोसो जादों नोंथांमोना नायनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना हेलौ
एसे कमेन्ट्स खालामदो लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव कमेन्ट्सखौ खालामबाय था कमेन्ट्स खालामोब्ला एसे गोसोआव थुलुंगानाय फैयो आरोना थ' नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय आङो दिनै YBY नि सायाव बांद्राय बुंला टपिकआ जाहैबाय YBY आरो नैबे जोंहा हेमस्टार ना हेमस्टार होननानै बुङोब्ला दिनै दुनियावनो गोसारजोब्बाय लोगोफोर ओरैबायदि माने कइन्स खालि टेप खालामबाय थाबानो कइन्स मोनो दिनै बे कइन्सआ सेल जागोन दिनै बेबायदि मोनसे क्रिप्ट' कारेन्सि बेबायदि थायोना थ' दिनै बेयो मोनसे फरेन कान्ट्रिनि स' जोङो दिनै बेखौ सेल खालामगोन जोङो जेब्ला जोङो नैबे टन किपार एप्लिकेसनखौ जोङो डाउनलड खालामगोन ना स' जोङो बेवहाय वालेटखौ लिंक खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो बिनि उनावहाय जोंनाव बे सेल जागोन आरोना थ' जोङो बेखौ डलाराव सेल खालामनांगोन आरो बेहाय लाग्राबो ओंखारखागोन आरो माने बेखौ सेल खालामनायनि खुनु प्रब्लेमानो गैया बे सेल जाखागोन 100% सियर बाय दे ओंखारलांदो बिदिब्ला जायफोरा नुदों एसे कमेन्ट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय आरो इउटिउबफ्राव नोंथांमोना सार्च खालामनानै नायनो हागोन आरो गुगोल्सफोराव सार्च खालामनानै नायनो हागोन थ' मोजां मोनदोंब्ला प्ले खालामोब्लानो जाबाय आरो ना थ' गेलेथारनांगौ बेबो नङा जोङो बेवहाय इनभेस्ट खालामनोबो बेबायदि जोंहा गोनांथि गैया आरो आङो रावखौबो थारमाने गेलेथारनांगौ होननानैबो बुङाखै ना थ' जियानो हक जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना गेलेनो हागोन आरो जायफ्रा गोसो जादों थ' भिडिअखौ नायनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आंहा बुंनांगौ बेवहाय जेबो गैया थ' लोगोफोर दिनै YBY आवथ' गोबाङानो बेबायदि इनभेस्ट खालामनानै गोबां प्रफिट जानो हादों ना थ' मोजांनि बाथ्रा दिनै जोङो खालि लसनि लामायावल'सो थानो नाङा ना थ' ओरैनो होनायखौ जोङो बाम्पार अफार मोनदों थ' बे बाम्पार अफारखौ जोङो लायोब्लानो जाबाय ना हेल' हाय कानेक्ट बाम्पार अफार लोगोफोर हेल' हाय हेल' बाम्पार अफार आङो दसे उनावहाय हेमस्टार एप्लिकेसनखौ खुलिनोसैलाय दसे माने द्रप दोननांगौ स' द्रप दोनोब्लाथाय बेहाय गोबां माने आर्निंआ जानानै थाफैयो आरोना बेबायदिनो कइन्सफोरा जमा जानानै थाफैयो थ' लोगोफोर कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स मोनसेबाबो होनानै गालां लोगोफोर हेल' हाय गुड मर्निं टु अल माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव थ' दिनै दसे सम मोननायलाय आरो आङो बेबायदि लाइभआव फैलायबाय आरो जायफ्राना थ' दासिमबो इनस्टल खालामाखै ओरैनो थानो नाङा लोगोफोर जोङो बेवहाय कइन्सखौ जोङो सेल खालामनो हागोन ओरैनो थानो नाङा बेबायदि मोनसे बाम्पार अफार मोननायाव जोङो बेखौ इनस्टल खालामनो हागोन ना हाय हेल' इनस्टल खालामनानै प्ले खालामनो हायो गुड मॉर्निंग टू ऑल कैसे हो आप लोग थोड़ा कमेंट करके बता दो ना थोड़ा कमेंट करो हाय गुड मॉर्निंग टू ऑल हेलो कमेंट्स खालाम लोगोफोर कमेंट्स अगर आप लोग कमेंट्स नहीं करेगा तो हम अकेले बैठने से क्या होगा थोड़ा दिक्कत तो होगा ना तो अकेले बैठ के रहेगा तो क्या होगा दोस्त आप लोग थोड़ा कमेंट करके बता दो हेलो कैसे हो हाय गुड मॉर्निंग टू ऑल हेलो थोड़ा कमेंट करो क्या कमेंट्स आया है थोड़ा चेक करके बता दूंगा जावलांग फूड ईटिंग क्या कमेंट्स दिया है मॉर्निंग सभी को मेरा दिल से स्वागत करता हूँ आ जाओ थोड़ा लाइव में हम लोग बातचीत करेगा हेमस्टार के बारे में और YBY लोगोफोर YBY नि सायाव जोङो दिनै रायलायगोन आरो नैबे हेमस्टारनि सायावहाय ना comments hurry up don't worry for withdrawalनि आङो भिडिअ लानानै फैगोन लोगोफोर मोजां मोनसे भिडिअ लानानै फैगोन नैबे withdrawalनि थाखाय आरोना थ' हेमस्टारखौ जोङो माबोरै withdraw खालामगोन ना
Hello, hamster. Oh, bumper offer दे रहा है, bumper offer चल रहा है, bumper offer. Hello, hamster. coins जमा करो आप लोग भी कमेंट्स करो थोड़ा सा दोस्तों. कॉइन्स जमा कर सकता है आप लोग भी. बिल्कुल एकदम फ्री ऐप्स है ना. तो एक भी रुपया हम खर्च नहीं करेगा यहाँ में. दिन भर हम बैठ के टैप टैप करके हम रोज पैसा कमाएगा. हेलो गुड मॉर्निंग हाय. कमेंट्स खालामदो लोगोफोर. कमेंट्स खालामनो दाबाव. भिडिअखौ नुसनदोंब्ला लोगोफोर कमेंट्स खालामनानै गालाङोब्लानो जाबाय ना. थ' जायफ्रा नैबे हेमस्टारखौ इनस्टल खालामनो सानदों थाबैनो इनस्टल खालामदो आरो कइन्सखौ खामायबाय थादो ना. coins. Coins. Hi, hello. माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामदो. withdraw video to আহিব নিশ্চয়. withdraw video बानायगोन सेस्था खालामगोन लोगोफोर. नोंथांमोना नैबे माबायाव लाइभआव जइन खालामनो जाबाय. आङो सम सम फैबाय थागोन बेबायदिनो सम मोनोब्ला. withdrawनि भिडिअ लानानै फैगोन आरो ना. थ' निस्सय आङो withdrawनि भिडिअखौ लाबोगोन. बेबायदिनो कमेन्ट्सफोर फैदों. withdrawखौ आङो दिन्थिगोन आरो ना. हाय हेलो. कमेन्ट्स पिकआप खालामगोन लोगोफोर. माब्ला withdrawal जागोन बेखौ दानो बुंथ'नो हाया. खालि बियो माने 10 निफ्राय 20 नि भितराव जानायनि चान्स दङ आरो ना. जोङो मिथिनो मोनदों. हेलो. कमेन्ट्स लोगोफोर. अन्नानै एसे कमेन्ट्स खालामदो. नोंथांमोना माबोरै दङ आरो सोर बेसेबां ना कइन्स जमा खालामखो. सोर बेसेबां कइन्सफोरखौहाय ना थ' जमा खालामखो. थाबैनो कइन्सखौ जमा खालामबाय था. बेयो माने withdrawal जागोन आरो ना. withdrawal जागोन. हेलो hamster. हाय हेलो. माबोरै दं नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामनो दाबाव. कमेन्ट्स. हाय हेलो. लाइभआव फैबाय था लोगोफोर. निस्सय आङो बेनि withdrawalनि प्रसेसखौ आं दिन्थिगोन. जेब्ला जायोना अब्लानो आङो फिननायखौ होगोन आरो. लोगोफोर कमेन्ट्स खालामनो दाबाव. हेलो. कमेन्ट्स. हाय हेलो. गोबां माने सम जाबाय. आङो बिदिब्ला आंनि भिडिअखौ दिनै बेखिनियावनो एन्ड खालामनो सानबाय. लोगोफोर बांद्राय गोबाव थाबाय थायोब्ला मा जाबावनो ना. थ' बेबायदि कमेन्ट्सफोरबो गैया. कमेन्ट्सफोर आरो थायोब्ला थ' बेनि फिननायफोरखौ नायनो हायो बा नायै होलांनो हायो. आङो दा बांद्राय गोलाव सम थाबाय थानो सानाखै. जोङो बयबो मिथिखाबाय ना. थेवबो आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादोंमोन. hamstar एप्लिकेशननि सायावहाय गोबाङानो इनस्टल खालामबाय आरो आर्निंबो खालामगासिनो दङ ना. आरो बेबायदिनो YBY आवबो माने गोबां इनभेस्ट खालामनानै गोबां रां जों खामायनायखौ दिनै मिथिनो मोनदों ना. हेलो. हाय हेलो. कमेन्ट्स. लोगोफोर आङो दसे आरो थाबावनानै
भिडिअखौ फोजोबनोसै गोबां मानि समबो जाबाय ना दसे सम नोंथांमोनजों मोजां गाज्रि सावरायबाय आरो एप्लिकेसननि सोमोन्दैबो सावरायबाय ना कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स फैयोब्ला आङो पिकआप खालामगोन आरोना बयनिबो कमेन्ट्सखौ आङो पिकआप खालामगोन आरो चेनेलफोर दङब्लाना थ' नोंथांमोना शेयार खालामनो हागोन साबस्क्राइब खालामगोन लाइक खालामगोन शेयार खालामगोन ना थ' सोरहाबाफोर बेबायदि जुदि चेनेलफोर दङब्लाना थ' नोंथांमोना शेयार खालामनो हागोन साबस्क्राइब खालामगोन हाय हेल' गुड मर्निं अल कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स सोरबाफोर भिडिअखौ नुसनदोंब्लाना कमेन्ट्स मोनसेबाबो होनानै गालां लोगोफोर कमेन्ट्स मोनसेबाबो होनानै गालां जुदि भिडिअखौ नुसनदोंब्लाना हेल' कमेन्ट्स खालामनानै गालां लोगोफोर आरो बेबायदिनो चेनेलफोर दंब्ला शेयार खालामनो हागोन लोगोफोर चेनेलफोर दङब्ला शेयार खालामब्लानो जाबाय लाइक खालामगोन शेयार खालामगोन ना आरो साबस्क्राइब खालामगोन थ' आं बेखौ बार बार बुंबोगासिनो दङ हेल' लोगोफोर दिनै YBY आरो नैबे जोंहा हेमस्टार ना थ' बिनि सायावनो एसे सावरायबाय फैबाय थानाय दिनफोराव लोगोफोर बेबायदिनो भिडिअफोर लाबोगोन हेमस्टारनि सायावहाय स' नोंथांमोना कानेक्ट खालामनो हागोन लाइभआव आङो दिन्थिनो सेस्था खालामगोन ना हेल' लोगोफोर हेल' गुड मर्निं टु अल नायनोबा बांसिनैब्लाबो ना थ' आङो दिनै बेखिनि भिडिअखौ लानानै फैदोंमोन लोगोफोर जायफोरा नायबाय ना थ' गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर थाबाय लोगोफोर हेल' comments hi everyone comments जायफोरा बेबायदिनो लाइक खालामबाय ना थ' गोरबोनिफ्राय गोबां साबायखर थाबाय आं बेबायदि मोनसे बा बेबायदिनो मोननै जियानो लाइक फैया मानोना थ' जोबोद साबायखर थाबाय लोगोफोर जियानो हक आङो बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन ना आङो दा बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै जायफोरा नायबाय ना गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर थाबाय आरो बेबायदिनो बे साननैसोआवहाय आङो बेबायदि ना थ' भिडिअफोर लाबोबाय थानो सेस्था खालामगोन बयखौबो फिन खेबसे ना थ' बयनिसिमबो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ आङो फिन खेबसे जासिहरनाय थाबाय लोगोफोर फैबाय थानाय दिनफोराव थाबैनो लोगो हमगोन आरो सेस्था खालामगोन ना बेबायदि उइथड्रलनि भिडिअफोर आं लाबोगोन आरो नाजागोन आङो लाबोनो जायफोरा बेबायदि लाइभआव कानेक्ट खालामबाय थ' जोबोद साबायखर लोगोफोर आरो आङो बेबायदिनो भिडिअफोर लाबोबाय थानो नाजागोन थ' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय लोगोफोर गोजोन्थों थेंक इउ फर वाचिं